खुसि मोनबाय मोननानै हेल' लोगोफोर खुलुमबाय नमस्ते वेलकाम बेक टु माय चेनेल नै आं दा गुवाहाटी थांगासिनो एसे खामानि दं आंनि नानिनि नै मोनहैथारनोसै सरायघाट ब्रिज मोनबाय जों फैनाय बासा नैबेनो गुनगुना जोंना सौफैबाय जोङो ओमफ्राय दा आइएसबिटि बास स्टेन्डआव दं जोङो बासाथ' बावनो लाखिफैखायो नालाय ओमफ्रायहाय जोङो दा माबायाव थांगोन आरो मा होनोमोनलाय सिबिएसइ बर्डआव अफिसाव थांगोन ओमफ्राय नैबे नानिनि खामानि दं बेनि माइग्रेसन फर्म लांफैदों आरो जोङो ओमफ्राय माइग्रेसन फर्मथ' होना सार्टिफिकेटसो होनो ना माइग्रेसन सार्टिफिकेट ओमफ्राय दा जों बिनिफ्राय केबाव थांगोन आरो केबखौ बुकिं खालामसै जोङो खालामथ'वाखै नै जा गिदिर गिदिर बास दङ लाइन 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 ओमफ्रायहाय जोङो मा होनो नानिनि खामानि मावखांनानै आरोबाव जों माहाय थांबावगोन नोंसोरनो देखायलांगासिनो आरो नोंसोरबो नायलांबाय थाबानो जाबाय नै जों सौफैबाय सिबिएसइ बर्ड अफिसावहाय ओमफ्राय नै गोजौआवसो थांनांगौ फार्स्ट फ्ल'राव आरोना दा लानानै थांनोसै नै जों लानानै ओंखारफिनबाय अफिसनिफ्राय रेडि खामोन नालाय ओंखायनो दसेनो जाबाय आरोना दा नै जों दा हटेलाव फैलायबाय ओंखाम जानो बर'निनो हटेल बियो नै बाजै हटेल ओमफ्राय लकेसना 6 माइलावनो बेबो जोंना खामानियाबो 6 माइलावनो खामोन नालाय खाथि खाथि जानायखाय ओमफ्रायनो जों बावनो जानो फैबाय आरो ओंखामखौ बर'नि हटेल नालाय गोथाव गोथाव मोनजाखायो दा जों नै हटेलाव दंफैयो दुगैखांबाय फ्रेस जाखांबाय आरोना एसे देलायखांबायबो नै सिटियाव बेरायहैनो नागिरदों ओमफ्रायहाय जोंना नानिया माबा लानो नागिरदों कफि पेट ओंखायनो दा पेट दखानाव थांगोन आरोना नायनो ओमफ्राय मा ब्रिड लानाय जायो बेखौ मिन्थिथ'वा दखानाव थांनानै नायबासो मिन्थिगोन माखौ फसायो बेखौनो लाबोसै आरोना आरो नोंसोरबो नायलांबाय थादो नै जों सफैबाय कफिनि शपआव माबायाव आरोना बियो गुवाहाटी क्लाब लकेसना ओमफ्राय नै मासे दङ जार्मानि स्पिट्स ओइ हिर' नामा हिर' ना हिर'इन हिन्जावनावबा ओइ ना मानो बेखौनो लामारोबा मासै मा होनो दामखौ थिग खालामसै ओइ खुसि मोनबाय मोननानै नै मानसिजों माजों एखेखा गुफुर गुफुरनो नै बाय बाय गाबोन लांफैसै दे बाय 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 हाफि शपनिफ्राय ओंखारबोबाय जोङो लानानै अर्डार होनानै दोनबोबाय आरो दिनै लाबोआसै माने जों हटेलावसो दं नालाय ओमफ्राय हटेलाव दोना नालाय ओंखायनो जों लाबोनो हायासै जेब्ला जों गाबोन न'आव थांगोन गाबोन फुङाव लानानै डाइरेक्ट न'आव थांसिगोन आरोना ओमफ्राय बेसेबां खुसि मोनखो मोननानै बिराद मोजां मोनबायनो बिराद खुसि मोनबायनो बेसारा बेसेबांबा गोबावनिफ्रायनो बिगासिनोमोन सैमा ओमफ्राय होजायाखैमोन आरोना ओमफ्राय दिनै फाइनालि जाफुंबाय मालाय मोनबाय ओमफ्राय दा जोङो फेन्सि बाजाराव थांनो नागिरदों ओरैनो एसे माबा माबि नायनो नागिरदों रिक्सा गाखोनानै जोंहा फेन्सि बाजार थांगासिनो सौफैबाय नै फेन्सि बाजाराव बेग हाउसाव हाबनो नागिरदों आं गुड मर्निं लोगोफोर नै जोंहा थांनो
न'आव थांनो रेडि जाबाय ओमफ्राय न'आव थांनायनि सिगां जोङो माबायाव थांगोन पाप्पिनि दखानाव आं मैयाथ' खोन्थाखादोंमोन ना जोंनो हरफायाखै होननानै ओमफ्राय दा जोंखौ मैया 9:30 बिदियाव लेंहरदों आरो ओमफ्राय दा टाइमा 8थाल' जादों जों दसे नेनोसै बेनिफ्राय ओंखारलांसै आरो हटेलनिफ्राय ब्रेकफास्ट खालामहैग्रोसै सिगां ओमफ्राय बेनिफ्राय जोङो डाइरेक्ट बास स्टेन्डआव थांसिगोन आरो ISBT बास स्टेन्डआव ओमफ्राय जोंना बासआ 12:30आव नाय ओमफ्राय खानायखौबो खाननो मोनाखै माने जों खानजंखौनो लाबोनो रोङाखै ओंखायनो गावब्रें ब्रें जाबाय बिदिनो थांनांसिगोन आरो नै जों माबायाव दखानाव सफैबाय ओमफ्राय नै जागासिनो बेखौ जाहोग्रोनानै लाबाय आरोना नै जि जागासिनो ओइ केरु नै लांसै जोंहा ना खुसि ओइ हिर' बदमास थांसै होमबा नै जोंहा लाखाय एबार थांसै रेडि बास्केटाव सोनानै लाबाय आरो ना दा जों नै ISBT बास स्टेन्डआव सफैबाय ओमफ्राय नै नानिजों बाबु गोदान गोरलैजों गेलेगासिनो ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'सिगोन मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदान सफैदोंबा साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनबावसिगोन बाय बाय